सासे ड्राग्स फालांगिरि बर' आइजोआबो हमजाबाय बिनि सायावबो सावरायगोन आरो NLFB आफादनो 2 लाख रांनि चेक राननायनि सायावबो जों सावरायगोन। गोबां आपडेट दङ। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन NLFBनि सायाव। NLFBनो 2 लाख रांनि चेक राननो नागिरदोंमोन आरो बेखौ खौरां बिजोंनि गेजेराव नुनो मोननाय जादोंमोन। दहाय फुंनिफ्रायनो नुगासिनो दङ। दा बेनि सायावनो NLFBनि जायबा आइबि बुंथिग्रा आरो एन फानजारिनि NLFB हानजाया सोरखारनि सावरायनाय आरो अनसुंथाइखौ आजावा होननानै रोखायै बुंदों आरो बे बाथ्राखौ जोंहा खौरां बिजों बर'नि खौरां बिजोङाव फोसावनाय जादों। माखासे स्क्रिनशट दङ, बेखौ नायबानो जाबाय। बिथांमोनजों सोरखारा सावरायनो नागिरदोंमोन आरो रांनि चेकबो होनो नागिरदोंमोन, नाथाय बिथांमोना बेखौ आजावा जेब्लासिम बिथांमोननि थांखिया बा NLFB आफादनि थांखिया बा दाबिफोरा आबुं जाया अब्लासिम NLFBआ थाबाय थागोन होननानै रोखायै बुंथिदों बा रोखायै लिरनानै होदों। आइबि बुंथिग्रा आरो एन फानजारिनि NLFB हानजाया सोरखारनि सावरायनाय आरो अनसुंथाइखौ आजावा। राजखान्थियारि रावजों सावरायब्लासो आइबि बुंथिग्रा हानजानि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। जेब्लासिम NLFB हानजानि दाबिया आबुं जाया अब्लासिम थाबाय थागोन, बेबायदि लिरनानै होदों। दा बेनि सायाव मा जागोन मा जाया फैबाय थानाय समावसो मिथिगोन। जायखिजाया आइबि बुंथिग्रा आरो एन फानजारि बिथांमोननि हानजाया बा NLFBआ जेब्लासिम गावसिनि दाबिया आबुं जाया अब्लासिम चेकखौबो आजावा आरो सावरायाबो, बेबायदि होननानै बुंदों। दा नोंथांमोना नुखाबाय जानांगौ आरो बे निउसखौ खोनाखाबाय जानांगौ। आरो लोगोसे NLFB आफादनि आर्मि चिफ बिथाङा दासिमबो जेलाव दङ। एमबाथा बिथाङा दा जेलाव दङ। दा NLFB आफादनि लामाया बबेजों बेखौ रावबो हमदांसनो हाला। गोबां थासारि जागासिनो दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो गोबां NDFBनि सोद्रोमाफोर NDBSनियानो जा गुबुन गुबुन फेक्सननियानो जा दासिमबो नैबे जेलाव दङ, सेन्ट्रेल जेलाव। आरो लोगोसे जोंहा रन्जन दैमारि सार बिथाङाथ' हारसिङै दङ नैबे काइलिपारायाव हाजोआव। बेबायदिनो गोबां जेंनाफोर दङ, सुस्रांजायाखै। अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ। अब्ला दानिया फैदो, जोंहा नैबे गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय खानापारायाव सासे बर' आइजों लोगोसे गुबुन 3 सुबुंफोरा ड्राग्स फालांगिरि खालामनायाव बा ड्राग्स फानग्रा महरै हमजादों। आसाम पुलिसनि STF बिफाना गुवाहाटि नोगोरमानि खानापारानिफ्राय 11,000 रांनि बांसिन ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय 4 ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय केटेब बर', जायबा बर' आइजो बिनि मुङा जाबाय केटेब बर'। आरो लोगोसे दङ धन राफा, आइनुल शेख आरो सानुवानि बेगम। बिसोर 4 हमजाबाय। माखासे सावगारि दं, बेखौ नायबानो जाबाय। दा गोबां साननो गोनां बाथ्रा, जोंनि बर'फोराबो ड्राग्स फालांगिरि दङ। गोबां मानसिफोरा हमजाबाय आरो गोबां मानसिफोरा हमजायाखै आरो ड्राग्सनि बेरेखा सिग्रोमगासिनो दङ। गोबां जायगायावनो हमगासिनो दङ, बेबायदिनो हमगासिनो दङ। आरो गोबां नोंथांमोनानो कमेन्ट बक्सनि गेजेराव सोंहरदोंमोन जोङोहाय माबोरै हमो। जोङो जायबा कमप्लेन हरो बिसोरखौसो हमो। जेनेबा नोंथांनि न'खराव गोमादोंबा नोंथांमोना जोंनिसिम बा NDB आदामोननिसिम कमप्लेनखौ हरनांगोन। जेब्ला कमप्लेनखौ हरगोन बा लोगो हमफैगोन अब्ला रायलायगोन। रायलायनायनि गेजेरजों जायोब्लाथाय बेखौ हमनानै हरगोन आरो जुदि हमनायाव टाइम लायोबा बेखौ नेनो हानांगोन। दा दिनैनो फैदों दिनैनो मोनगोन बे नङा। जों मानसिफोरखौ नागिरग्रोनांगोन, बबेयाव थायो बेखौ नायबिजिरग्रोनांगोन, बे सोरजों मा खालामगासिनो दङ बेखौ नायबिजिरग्रोनांगोन, अब्लासो मानसिखौ हमनो हायो। दा मानसिफ्रा गोबाङानो सानो जानांगौ दिनैनो थांगोन दिनैनो लाबोगोन, बेबायदि जाया। दा सं दानग्रोनांगोन। जेरै पुलिसफोरा सिग्रोमो बेबायदिनो आदामोनाबो सिग्रोमग्रोयो, नागिरग्रोयो। गारि 3, 4 लायो, सेंग्राफोर थायो, बेबायदिनो सिग्रोमनायनि गेजेरजोंसो मानसिखौ हमनो हायो। दा बे दिनैनो हमगोन दिनैनो लांगोन बिदि नङा। दिनै फैदोंबा नों गाबोनबो मोननो हागौ, सबनियाबो मोननो हागौ, 3नियाबो मोननो हागौ, 10 दिन उनाव मोननो हागौ, मास मोनसे उनाव मोननो हागौ, बेबायदिसो आरो। दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रा सोंहरदोंमोन, बेनिखायनो आं बेखौ क्लियार खालामबाय। आरो जाय बिथांमोना बिदि जेंनायाव दङ बिथांमोना लोगो हमफैबानो जाबाय। आरो कन्टेक्ट नाम्बारखौ मोनाखैबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव खोन्थाहरबानो जाबाय। आंहाबो बिदि जेंना दङ, लोगो हमनांगौ दंमोन होननानै बुंहरबानो जाबाय कमेन्ट बक्सनि गेजेराव। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जायफोर बिथांमोना नैबे चेनेलखौ मोजां मोनो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आरो जुदि भिडिअखौ लाइक खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय। नोंथांमोननि गोसो, जुदि खालामनो गोसो खालाम, खालामनो गोसो गैया दा खालाम। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।